खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्ड थामखौ फिन खेबसेयाव बारबावबाय सबाय मानसिजों जुफावबाय महर लानोसै नाबार दामगै इनिफ्राय ब्लगखौ फरा जोबोद साइनाव जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामबावगोन सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना बेल आइकन थायोना बेखौबो थिं बाजानानै होलांबानो जाबाय जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोबा नोंथांमोननिसिम सहैनायनि आरोना अबेबा भिडिअखौ फसायनोबो हागौ ना आंनि भिडिअ नायनानै खिजानो एसे मोखाङाव स्माइलबो फैनो हागौ थ' बेनो आं नाजानाय जाहैगोन थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय आंबो बिदिनो दंथ'यो दुगैयाखै लोबाखै नालाय फुंनि एसे हाबाफारि मावनो आखायाव लानो सानाखै ओंखायनो आइया एसे गाहाय नालाय बायनाय दख'ना गोलावमोन जाहैदों हास'दों आरोना दा बेखौनो आङो जानजि खाफ्रानोसै माबा माथाखाय जानजि खाफ्रानो जा फ्रात फ्रित थादों आरो ना उदै गेन्द्रिखौ एसे बेजोंनो फ्रात खानानै लानोसै आंबो आरो गला बियो फैनायनिफ्राय बेखौनो खागासिनो आङो दिनैसो नोंथांमोन देखायदों आरोना जेन दख'ना आरो ससेया नै जा गोलाव नाङा इयो नै बांद्रायो आरोना आंनो आरो बेनिफ्राय नाम्बारखौसो जायो बेबायदिखौ दांखोखो ब्रां ब्रां उदैखौ एसे खाफ्रानानै लाबाय आंबो आं इन्ट्र' मारि सान्दियावनो हाया मालाय नै दाउला बेरा नङा दाउला आरोना फुखांजोब्बायानो नै मालाय सखा दै गुदुंजों गांफोरखौ फुखांजोब्बाय सनाफोर आदारा जोंना हेभि आरोना ओमफ्राय आं मानोबा इन्ट्रेस्ट गैया जादों फाल्थुनो ओमफ्राय ओंखाम संग्रायाव आंनोलाय थेफेसार खालामदों बेफोरखौ जेबो टेनसन गैया साया मालाय आया दहायनो लोंखांबायमोन ओमफ्राय आंनि आन्था दंमोन नालाय ओमफ्राय 5टा पेकेटसो दंमोन आइ मोनावहाय ओमफ्राय बेखौनो एवना होबाय आङो आंबो नै जिख्लाबसे लाबाय साहा दाखाब दासो आरोना 8था जालायबाय आं दासो साहा लोंनो नागिरदों जारलासो ओमफ्राय मा होननो बुंनो सोरबा जायो सोरबा जाया नालाय दा नैखौ आङो आलुजों फंबायजों सबसे फार्स्ट बेखौनो गोथार निस्थार संनानै दोनगोनसै आरोना आरो बेहा थाब जानानै थांग्रोखायो नालाय टेनसन गैया साननि मोननानै बेखौनो आइया मैया सोमनानै दोनदों जोंनाथ' जागोन बायदि बायदि ओंख्रै नाथाय आरो बे जाबाय बिमायनि आरो सासे सुबुंनो खालामनांगोन आं एक्सट्राके दालि थैदो थ' बेफोरखौ आगोल मावनानै लागोनसै आं साहाखौ सुरुग्रोनानै आरोना लाजिया फांजिया आरो देखायबावगोन दाबो पास्ता मोनसे हाबबाय आरोना गबनो ओरै थुस'लायनांला लासैनो सिलांनो हासिगोन बायदि मोनदां मैया बेलासियाव एसे बुरजा सिनो हादोंमोन ओमफ्राय हाथाय रज'मारदोंमोन नंमारगौ आं मैयासो दांहरनो मोन्दों आरोना मैयासो एसे बांसिन सिनो हादों नालाय आसिजों दांहरनो मोन्दों एसे बुरजायैनो रज'दों बुस्थुआ रज'जोब्बाय खोमा दाबो बे हागोमा जिं जिङाव मोदोमा ओरै कभार जानानै दंबावो थेवबाबो आं दांहरनो मोनबाय रज'मारदों बुरजा रज'नायखायनो बांसिन अयथासार जादों खोमा एबार आरोना आगोलफ्राव खावसेसो रज'बावदोंमोन बियो आरो टेनसनसो दंबावो आं खिजानि गोदि मोदि दंबावो साइडफ्राव बिनि बे थाइसेयानो आरोना जिखियानो जादोंला बेनिफ्राय बांसिन सोनो हाया दे सनाफोरनो ओंखामखौ दाबो ओरै जानो हाया हालांगोन खोमा लासैनो दिनै 14 दिन 15 दिनानो जाबाय 14 दिन जाबाय खोमा ना 13 दिन थाय आं बारा गोसोआव गैला जाबाय जायखिजाया बै आमोलनिफ्रायनो खानानै दोनै हामगुलायबाय नै बेसा दाउआ बिफां सायाव थाग्रा जाहैदों खुनुरुखुम मोनबाय खाजाबाय सेस ओइ मानै जरासो नुजाबाय थानायनिफ्राय देरसै नोंसोरो महाराजासिममोन मेला देरसिनलै ने आयै बियो बैसोबो देरसिन दाउआबो देरसिन नङा होमबा दाउखौ देरसिन बायदि नुबायथ' आरो बैसोरखौसो जायो दे बे मामा फानजिनिखौ खनसेनो जाहोननानै सासेनिखौ थाव सेरनानै एकदम बेयावनो गोथाव मोदोमफ्रु खालामखाबाय सिटि मारि होनसैल' ओमफ्राय बेखौ रेडि खालामना लानोसै आंहा हे भगबान ओरै बिबैया दाउ गोदादों गोलोमफुजोबनाय सासेया थान्दा सान्थि लागासिनो हाट लंथं थुदो रद' गोदानानै लाबोबाय नै मादि गाबोलै बोरमाया बुजानाय थां माथां दे गेलेदो मा गेलेदो ओइ दहायनो लेमनानै लानाय मिनिनानै थैगोनैखौ फोसाबनानै गेलेग्रा एसे टाइम पास थाथ'नानैसो नै ओमफ्राय आइनि गोदानाया नायदो बिदिनो इयो मिडियाम साइज एकदम सिम्पोल रद' गोदायो आरोना गिदिर गांला गांथाब नङा बेना एकदम समान साइज मिडियाम साइज आइना नै सोरबा गोदानानै देरद्रायदोंबा बेखौ दानफ्लेफिनबावलायगोनसो इयो आरोना अमा बेदर बायनानै लाबोनोबाबो बिदिनो आइनि नियमा गोदोनिफ्रायनो बिदिनो नै संनांसिगौल' ओंखारदों नै
हानै सुबुंना मोनगुलायनानै ओमफ्राय बे कुकारखौनो एकदम नै मैया सुफ्रामनो लानाय सबायखौ दिनैसो लागाव आरोना रुनानै लागोनसै आङो आइया माइरं सुनानै लायबाय आरो बेयाव ओंखाम जानबावनोसै एकदम खुनु माबा गैया रेस्ट गैया अरदाबाबो खालि गैया आरोना लागातारसो बिराद गरमनि ओमफ्राय नै ओरै सौफैनानै दंबावोसो जोंहा आनारस रैमालि फिथाइ आरोना 80 थाखा जरानो 80 थाखा मैयानो लानानै फैनाय आरोना थाजिम जानोसै मावनोसै ओमफ्राय याव सासे मादै माइ जावगासिनो दङ बेबो ओंखाम जागोन आरोना ओमफ्राय बे मादैयाथ' हाजिरा जावदों बेबो ओंखाम जागोन मादैयाबो मैयाबो जा मोजां गेलेदों फुरा 1 घन्टासो गोलोमफ्रुलायनाय आरोना ओमफ्राय दिनैबो नै गोलोमफ्रुजोब्बायमोन मानसियानो ओमफ्राय बिमाया फांखा लागायना होबाय नालाय जा सान्थि गेलेबाय एमा दुखांनाय मानसिया बालाय फ्रेशनो दे मादै गेले बै एबिसिडिखौबो सना जेखौबो सिनायाखै बावबाय एखौल' सिनायदों फिसाया आंना बै एबिसिडिखौबो होननांगौ सना दे एबिसिडिखौबो होननांगौ आब'निखौ EFG HIJK LMNOP दे होननांगौ गोदैथार बा नोंहासो फार्स्ट डिभिजन दे जा नोंबो जागोन दे मादै र' आबैया हादों दे औ आनारस पाइनापेल जादों मा नोंबो सना जायानो ओइ नै मालाय आबैजों आबै जानो थांबाय माइ जावनायाव दे आनारस जाखां लोंखां आइया नै बेखौ दांबाय सबायजों दाउखौ आइया लागावसिगोन ओमफ्राय नै आंहा बेखौ फाजानि थाखाय आरोना ओइ नै रद' फोराननानै दोननाया मैया फोराननाया बेखौ दिनै लागावगोन ओमफ्राय रोसिया जा थर गगासिनो दं आरोना नै जि मजा इन्ट्रेस्टनो ओमफ्राय बे मामा फानजिया गान दामगासिनो ओंखायनो आं भइस होनांबाय आरोना सनाफोर दं रेडि खालामनानै लागोनसै ओमफ्राय मालाय सनाफोरनि आइया सबायखौ नैबे संबाय आरोना ओलांगा थौआवहाय गोमो गोदौगासिनो दंहाय बरियानो रद' आरोना नै बेदरा आयै बेसे जानो नामा ओंखामनि आलि बेदरनि आखाइ होनलायनायसो जानोसै गंगार दुन्दिया लायनो थांदों मोनसिगोन आइनिया मोनबासो आङो बेदर गोरान एवनोसै नैबेजों मालाय खाजि जागोन बेनिफ्रायथ' जाखाजोब्बाय नै बेदरनि ओमफ्राय नैबेखौ टेंटेने एवथ्रनानै दोननाया मैया ओमफ्राय एवथारनायखौबो जाजोबनो हायाखै आरोना बेखौ बाथोन देनोसै खोबनानै दोनना बोरैबा जागोन गरमफ्राव सब रेडि सनाफोर फटाफट खालामसै आङो गरमथारबाय हाथारला जाबाय सनाफोर बिमाना एबार आं आरोना आंहाबो नै फुरा जाननानै लाखाबाय बारा केमेरा हमबाय थानो हानाय नंला केमेरायाबो दुंखावनो नागिरो बिराद सान्दुं नै थां बोरैबाथार गोजाननिखौ जेबो नुहुरलायनो नागिरा सान्दुंआव ओंखारबाथाय बेनो रेडिखा आयै हानायनिसो बावदों हनै सखा मोदोमफ्रुखौ आरोना ओमफ्राय ओरैहाय फाजाखौ दै होनानै फैनानै आङो एसे देनानै लागासिनो थिं थोबल' बार' मस्लाखौ लागायबाय आरोना बार' मस्ला नङा सोरनाबा नाथुर जुनाय बाथोनसो आरोना बिराद गरमजोंनो फांखा लागायलायनाय आरोना जाबाय आंना बाथोना एकदम दोखो जारौ नाथुर मोदोमफ्रु आरोना नै बरिया ओमफ्राय एसेयावनो नायदो सासे सुबुङाबो आथा जाफैलायबाय होनलाय मा आं फाजा एरहैनो सना होनलाय लाखिलाय साखिनो र' सना र' ना आंसो गोसा मोनखो ना माखो आइनिसो बानलु सामब्राम होनाय थैबाय आं मा गोसा आं हाखाथारा गोसाखौ गैला अबेसे मादैबो फैगोन नालाय मादैया गोसा जाखायो बाथोनखौ गोसा जाखायो आहानो बारा हाया आरोना उइ बाबा ना गरमखायसो बिदि गोसा मोनदों मैया फैया राजा बिथुआ बिनि बिमा मादै फैगोन आरोना ओमफ्राय बिमा फिसा फैयोना माने सोर फैयो आं मिथिला मोनबाय खनाफोर नै ओंख्रिया आरोना आंना गंगार दुन्दिया एसे थानायखौ होलायलायबाय आङो जाबाय गरमाव आरो किचेननि खामानि जोबथ'बाय माने अबाव जानाय लोंनाय जोबाबा अबावथो आयो उन्दुनो ओंखारबाय उन्दुनो ओंखारदों उन्दुनो मा र' सना र' उन्दुनो ओंखारदों होनना नेरगासिनो दङ थ' जाबायथ' सना थ' दादि मोननो
साबैसे जायो बिस्रा मादैमोना ओमफ्राय थारमाने मादैमोनाव ओंख्रिया एसे थांगोन आरोना जोंना माबा माइ जावनाय मादैमोनावहाय काहानि दं बेहायबो काहानि दङ ओमफ्राय माइ जावनानै एसे सान्थि जानांगोन ना नै मालाय फुरगेव गेवबाबो सानैजों आयै आंनि फिसाया बिमा दुगैनायखौ नेलायथारबाय उन्दुनो ओंखारथारबाय र' फांखा लागायनोसै र' दे जाबाय दे सना दे फैदो आयै उन्दुखाथारबाय मा मालाय ओंखामाबो दहाय बिमाइजों जाफाखादों सनाया ओंखाम जाबावनोसै दालिजों आइ सोर उन्दुखानाय बिदि जायो जाबावनोसै ओंखाम जाबावनो ना उन्दुनो कनफिउससो मानसियानो जानो ओंखाम जानो फै सना फै आयै फिसा फैदो फै होनबालाय ज' जानोसै गैनानैल' फैथारदों नै दै बादि गोलोमदैयाबो समानसो गयो आरोना ओरैबायदि गरम ओमफ्राय थारमाने सनाफोर बे दाउआ ओरैबायदि घटना दङ जोंनाथ' बोरलि बाथौ आइमोना जिराय ओमफ्राय मा होनो बोरलि होनाय समाव दाउसा फिसा नांगौना थ' आइनाव दाउसा फिसाखौ लांदोंमोन जाहैदों बे मादैया आरोना ओमफ्राय दाउसा फिसाखौ लांनाया आइया दाउसा फिसा मालाबा लाबोफिनबानो जाबाय बा मालाबा नांगौबा लायगोन होनबाय जाहैदों दाना दाउसा फिसानि जायगायाव बे मादैयाहाय गावसिनि दाउ सेख्राखौनो लानानै होफैबाय जाहैदों आरो आधा केजिसो जाहां बिदि फवासे बानायनाय दाउखौ लानानै फैबाय आरो होफैबाय दाना आइया माथो गिदिरखौ लाबोनांगौ होननानै होमबालाय एसे फेदेरनानै सानैजों जानोसै जाबाय ओइ मादैनि सारादु जालायबा बे समनिनो बेनि सिगाङावनो फैदों जाहैदों आरो बे मादैया ओमफ्राय दाना फेदेरै सेरसेनि जख' जालायबाय दाउआनो ज' जागोन होननानैनो माने टाइमानो मिलायासै जाहैदों नै थाङै दा फंबायाबो मिरामिस जालांबाय सोरजों जाबावनो आइयाबो हारसिं जाबाय ओमफ्राय दा थाग थिग जों फैनायजों ग्रोब जाबाय आरोना ओंखायनो ओंख्रिखौ बे दादिमोननो एसे हरसिगोन आरोना ओमफ्राय गावसोर सानैजों ज' जालायनो नागिरखामोन नालाय मादैया बेयाव जासिगोन ओमफ्राय माइ जावनाया बे एक्सट्रा हाजिरा आरो मादैनि जानोथ' लाबाय सनाफोर मजाके जानो हाया जाखांबाय नै मोदोमखौ खिन्थु हारा अग्लिगौमोन बिराद गुरैहां माहां हारा आरोना हारायानो हाथे खुगा सिङाव हाबाबा बोरै अग्लिबावनो ओहो मस' जानोसै गैलाहाय गरमजों हालोदा बेसेबांबा गोबावजों ब्लगखौ दासो स्टार्ट खालामफिनबाय आङो एकदमबारे जाखांनो लोंखांनानै एकदम फोद्दा फोद्दि दंसै आरोना बिसोरो टिभि नायलायबो दसे गय थय जानानैहाय लाला आङो बिसोरखौ एकदम फोल्ला फोथा दंसै मालाय सोरबा फाखायाव दुमफ्ला गान्दु लानानै उन्दुगासिनो दङ साथामजों आरोना मादै आइ ओमफ्राय सोनाफोर आंबो ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना जानाया जाबाय आंबो दाउ बेदरजों सबायखौ एसे मोजाङैनो जाबाय हारा अरनो मोनाबा बोखा बोखि अख्ला अख्लि जाबाय आरोना ओमफ्राय हाथायावसो हाबजा गुलायबायहाय जि खस्थ' मस्थ' बख'बाय आंनो मा होनना बुंबावनो थ' दा ब्लगखौबो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फैनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच